फिननायखौ जों बार बार होबाय थानो नाङा थेवबाबो जारबारिनि जि घटना बेवहाय जि रोखोमनि दंफां लाबोनायाव सासे सुबुङा गावथार जाबाय दा आं सानो जेनेबा सिखावा माबायदि ट्रिट मोननांगौ दिनैनि दिनाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि खुंथाय सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ मोसौ लाबोनायाव सोर बहा आथिङाव गावजादों सोर बिखुङाव गावजादों थिग दंफां लाबोनायाबो सोरबा आरो माबा जुदि सोरबा 2 नम्बरि खामानि मावोबा गासैबो जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेफोरबायदिनि फिनजाथाया बिदिनो जागोन बेखौ जों गोदोबो बुंदों दाबो बे जाबाय थागोन आरोखि मानोना अफिसियेलि डिक्लेयार खालामोब्ला मा जागोन खालामाबा मा जागोन जों बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ किन्तु बिथांनि रुंसारि नखरनि बिसि आरो सानै अनजालु फिसाफोर थालांदों बे साथामनि थाखाय नोजोर बोनानै सरकारनिफ्राय जोङो अरायथा थांना थानायनि राहा लामाखौ होनायनि थाखाय बेबस्था लादों किन्तु आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै जे गभर्नमेन्टआ बुङोब्लाबो अपोजिशना बुंलाबायगोन सिस्टेमनि बाहेरायाव थांनानै बिथांमोना साख्रि होदों होननानै बुंनो नागिरगोन आरो होआ होननानै बुंबाबो बिथांमोना अन्थाइ बिखा मानसि माने समाज माहारिखौ बिसोरो सिनायनो रोङा होननानै बिथांमोना जायखौनो मेखौनो इनस्टिगेट खालामलाबायगोन मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि आं दावराय देख्रेबखौ बुङो जेनेबा दावराव देख्रेब ना दावरायमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जेरावनो मेरावनो थांनानै मानसिखौ इनस्टिगेट खालामलाबायो आन्दलन खालामनांगौ मा खालामनांगौ थांनाय बारावबो बिदिनो माने सानै सेंग्रा मिस्टेकेनलि गावसोरनि मिस्टेकनि थाखाय ULB दानायनि थाखाय मोनसे एक्सिडेन्टेल केसाव बिथांमोना जिउ मुंख्लं जानाय टाइमावबो रुंसारि जानाय टाइमावबो बिथांमोननि न'खरखौ लानानै जोंनि सरकारनि जा पलिसि बे पलिसिनि एगेन्स्टै बाथ्रा बुंनानै न'खरखौ धंस खालामनायसो दैदेनलांनाय आरो दिनैबो बिथांनि न'खरखौ बिदिनो खालामनो नागिरदोंमोन गतिके बिथांमोना मोनसे कालसार दङ थांनाय 17 बोसोराव मा होनो लेवारा जेब्लायबो गोजा थै सोबनानै गावनि जिउखौ थांना थानायनि राहा लामाखौ जेब्लायबो सानो थिग बेफोरबायदिनो बिसोरनि साननाय हनायाबो बिदिनो जे मोनसे गोजा गाबनि सिमांनि फुरियाव हाबनो हायोब्ला गावसोर साक्सेसफुल जायो बेखौ बिथांमोना नोजोर होखायो खुलुमबाय रायजो राजाफोर फिन खनसेबाव आंनि हेल'स बिब्लगाव बेखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय सासे एक्टर जायनाखि गावनो स्क्रिप्ट राइटार गावनो डाइरेक्टर गावनो एक्शन डाइरेक्टर आरो स्क्रिन प्ले गासिबो गावनो अल इन वान मोनसे मुभि फिल्म शुटिंनि मोनसे सेटखा आरोना आं बुंनो थांगासिनो दङ जोंहा मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांनि बागै बिथाङानो स्ट'रिखौ क्रिएट खालामबाय बिथाङानो स्क्रिप्टखौबो लिरबाय बिथाङानो एक्शननि डाइरेक्शनखौबो गावनो होबाय ओमफ्राय एक्टराबो गावनोसै मानो बुंखो होनना बुङोब्ला दिनै सासे दुखुथिया न'खरनि जे जालांनाय जाथायखौ लानानै दिनै बिथाङा थोंजोङै गावनो मोनसे स्ट'रि क्रिएट खालामबाय जे दावराव देख्रेब नार्जारी नामखौबो मोजाङै प्रनाउन्स खालामबावासै बिथाङा दावरायसो होननानै बुंबावबाय स' बियो जोबोद लाजिथावना बाथ्रा जे बिथाङा दावराव देख्रेब सारखौहाय सिनाया बा बिथांनि नामखौहाय मोजाङै मोनथिया नाथाय बिथाङा दिनै बिथांनि बागैनो माखासे एलिगेशन्सखौ होदों जेरै बिथाङा ULB दानो नागिरनाय बाथ्रा होनना बुंदों बेनिफ्राय जोंसार आरो जनक बिथांमोननि जिउ खहा जानायावबो बिथांनिनो माखासे बिथांनि जाहोनावनो बिथांमोनाबो बेबायदि आलाय सिलाय जानो गोनां जादों होननानै बिथाङा बुंदों नाथाय जों मिथिगौ जे बयबो मिथिगौ रायजो राजाफोरा जे जोंसार आरो जनकआ माबायदिहाय जिउ गोमानो गोनां जादोंमोन बिथांमोनखौहाय माबायदि फाव साजायनानै खैसार खालामनानै माबायदि बेबायदि सेरखाय बेरखायहाय पुलिस थानानिफ्रायनो बिथांमोनखौहाय माबायदि एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन बेवहाय माखासे न'खरावबो फन हरनाय बाथ्राखौ बुंदोंमोन बेनिफ्राय थानायाव दं होनना बुंनाय बाथ्राखौबो जों खोनानो मोन्दोंमोन बेनि अखानायैसो बिथांमोनखौ बबेहायबा लांनानैहाय खारनो नागिरदों होननानै एनकाउन्टार खालामनायखौ जोङो रोखा रोखा मोनथिनो मोन्दों आरो बिथांमोना एक्स NDBमोन नंगौ नाथाय बिथांमोना ULB दोलोजों खुनु सोमोन्दो गैयामोन बेखौ
रायजो राजाफोराबो रोखा फोरमायना होदों। बेनिफ्राय बिथांनि वाइफनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा साख्रि होगोन होनना बुंदोंमोन। बै साख्रियाबो कन्ट्रेक्चुवेलसो, टाइम मथे बेथन मोना। बेनिफ्राय बेबायदिनो गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांनि बिसिया गावनि गथ'नि जिउखौ खुंलांनो गोनां जादों बा गावनि न'खरखौ खुंलांनो गोनां जादों। दाना गथ'आ एसे देरबाय, आं नुदोंमोन, बिथांना चेनेलबो दङ। जियानो हक, बेनिफ्राय दिनै नैबे हेमन्त नार्जारी बिथांनि जि अबथिरा जिउ खहा जालांनाय, बेनि फारसेबो बिथाङा दिनै सोरखौबासो लेथायनो नाजादों। बिथाङा दिनै गावनि फारसे जा हायो बेखौ मावफुंनानै होनांगौ। बेवहाय रावबो राजनिति खालामनो थाङाखै। नाथाय दिनै नोंथांनि खुगानिफ्रायसो जोङो फार्स्ट टाइम खोनानो मोनबाय जे सोरबा नोंथांनि लामायावहाय गाथेनो नागिरदों होननाय बाथ्राया बियो नोंथांनिनो, आरो बेनि सोंलुआबो नोंथांनिनो, बेनि फिननायाबो नोंथांनावनो दङ। बेखौ लानानै राजनिति खालामाबा गाहाम जागोन होननानै आं सानदों, आरो बयबो रायजो राजाफ्रा बेखौ लुगैयो। जिहेतु जाथाया जालांबाय, जोङो सोरनिबा जिउखौ जोङो मोनफिननाय नंला। नाथाय बिथांनि न'खरनि फारसे जि हायो राहा लामाखौ नोंथांमोना थाबैनो खालामनानै होनांगौ। बेवहाय रावबो मेगन साया। आरो नोंथाङा जि स्टेटमेन्ट होदों मोनसे, बेबो गनायथावना नङा आरो बेयो जायाखै। जेब्लानाखि सोरबा बेबायदि दुखुथिया अबथिरा जिउ गोमालाङो, बेनि फारसे गोबां गोदोनिफ्रायनो बेबायदि मोनसे नङा मोनसे अनसुंथाइ होनायाव रावबो रावखौबो मेगन सालायनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय दिनै फार्स्ट टाइम नोंथाङा बेबायदि खोथाखौ बुंदों। थिगानो दङ। बेनिफ्राय बेथ' जाबाय जोंहा मानगोनां EM रन्जित बसुमतारीनि बिबुंथि। जोंहा मानगोनां राकेश आदाया EM, जोंहा मानगोनां EMआ बिथाङाथ' सासे सिंगाम एक्टर, कमेडियान एक्टर। बिथांखौ जोबोद रायजो राजाफ्रा नायनो लुबैयो। बिथाङा मा खालामो, माब्लाबा बिथाङा MBIबो जायो, माब्लाबा बिथाङा DFOबो जायो, माब्लाबा बिथाङा सिंगाम बायदिहाय अफिसफोराव हाबलुंलाबायनायखौ जों नुनो मोनखायो। थ' थिग बेबायदिनो बे बेलायाव खिन्थु बिथाङा मोनसे गाज्रि खोथा बुंलांबाय आरोना। सोरबा सिखावानो होन, सोरबा डाकेटानो होन, सोरबा रेपिस्टआनो होन, सोरबा क्रिमिनेल कन्भिक्टआनो होन, आं दाख्लैनो बुंखाबाय जे आयेन दङ बिजिरनो, आयेना बिजिरगोन सोरनो माबायदि साजा होनांगौ। नाथाय बे बेलायाव बिथाङा सासे मावफुं सोद्रोमा जानानै बेबायदि ओंथि गैयै बेबायदि बिबुंथिखौ बुंलाङोबा बे थारैनो मिनिथावनाबो, आरो सासे मावफुं सोद्रोमा जालायनाय बेबायदि खोथाफोरखौ बुंनो समाया। मानगोनां EM राकेश प्रमद बिथाङा बेखौ एसे सानफिननांगोन। बिथाङा जा बुंदों बेयो थारैनो गनायथावना नङा, बेयो आयेननिबो बेरेखा जायो। बिथाङा दिनै थोंजोङै थारमाने बेबायदि मावबाय थानांगौ होननानै मोनसे एनकारेज खालामनाय बायदिसो जादों बियो। बे थारैनो बिथाङा गावनि स्टेटमेन्टनि फारसे सानफिननो गोनां दङ होननानै आं सानदों। सोरबा फरेस्टारानो होन, सोरबा पुलिसानो होन, सोरबा सिखावखौहाय, सोरबा डाकेटखौहाय, सोरबा रेपिस्टखौहाय, सोरबा कन्भिक्ट क्रिमिनेलफोरखौहाय बेबायदि आयेनखौहाय नासयनानै बेबायदि थोंजोङै गावनि एक्सन लानाया, आरो बिथाङा लाबाय थागोनबो होनना बुंदों, बे थारैनो दुखुनांथाव बाथ्रा। बे सासे जोंनि BTCनि मावफुं सोद्रोमा जालायनानै बिथाङा बेखिनि खोथाखौ मोनथिया नामा? बियो जोबोद सोंखारिथावना। आं बे खोथानि फारसे जोबोद कन्डेम खालामो बे खोथाखौ। बिथांनि बुंनाया थारैनो गनायथावना जायाखै, आरो आं लुबैदों रायजो राजाफोराबो बेनि फारसे गाव गावनि बिबुंथिफोरखौ, गाव गावनि रायफोरखौहाय आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै हर। दिनैनि थाखाय भिडिअ बेसेनोसै, आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आं आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। आं दिनैनि बिबुंथिखौ बेखिनि बुंनानै आं इयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।